प्रमद बर'जों जाला दानिया सोरखौ नांगौ बै फानहरफिननायखौ मोननो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बि पि एफ दलखौ जोंनो नांगौना नाङा थांखांनाय जिखिनि दफाफोर बै दफाफोरखौ मोनफिननो थाखाय जों दिनै जों लाइमोन हिसाबै जों गाबखांदों खारन सुबिदा मोननांगौ जों जेरैबायदि जौगानांगौ जों जौगानो हायिनि खारनाव दिनै जों बै मोनखानाय पावार फांसनफोरखौ लाबोफिननांगौनि थाखाय उन्नति जानांगौनि थाखाय जाथि हिसाबै गाबथानांगौनि थाखाय जातिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो बै डिपार्टमेन्टफोरखौ लांनाय डिपार्टमेन्टखौ मोनफिननो थाखाय आं फैनाय जाहैबाय बेनो जाहैबाय माने जों जागायजेननायनिफ्राय लानानै जों इसिबां माने खस्थ' खालामनानै जों इउपिफोरखौ देरहाबोबाय आरो माखासे गोबां सेंग्राफोरखौ लानानै जों माखासे गोबां खामानि मावनायावबो जों जेबो मोन्थाय गैयैयाव जों रायजो राजा रावखौबो सिनायथि रावखौबो सिनायनो मोनैखाय आरो जोंखौ नेवसिजानायखाय जोङो दिनै नैबे इउपिफोर दोलोखौ नागारनानै जोङो नैबे बिपिएफ हान्जायाव जों दुखु मोननानै फैनाय जाबाय आरो दंबावो माने गोबां मानसि फैबावगौमोन नाथाय सम थोयैखाय बिसोरो फैनाय जायाखिसै दा जोङो नैबे बिपिएफआवनो जों आगान होनानै गसंथाना थागोन होननानै जों दिनै नैबे रायजो राजाखौ लानानै नोंथांमोनजों जों लोगोआव दङ होननानै जों दासिमबो बिसासाव थाबाय आरो आसायाथ' बेनो गोबां जोंनो न' होगोन बा फायखाना होगोन होननानै दिनैसिमबो साथा गंसे कम्बल गांसेबो होआखै जोंनो आरो फायखानानि थाखा गोबां लांबाय होमबाबो माथो इथा थाइसेबो होफैयाखै जोंनो 2022आवबो जोंनो न' गंसे दं होनना बुंदोंमोन बेबो गैया दा जोंखौ सिनायजानो मोनै लामायावबो इउपिपिएल होननानै जों रायज्लायजायैयाव जों दिनै नागारनानै फैनाय जाबाय इउपिपिएलआव मथा मथि आङो माबानिफ्रायनो भट कार्ड मोनजेननिफ्रायनो दङ होननानै बुंजायो एबसुआव मावबाय आरो जि नैबे मा होनोमोनलाय मा दाबोखो जोंना CDR आरो इउपिपिएल गासिबावबो दंजोबोमोन नाथाय आं बेखौ गासिबो दुखु मोननानै गारनानै फैनाय जाबाय आं दिनै जि आं दुखु मोननानै फैदों बे दुखु मोननाय बाथ्राखौनो आं बुंनानै आंनि रायजो राजाफोरखौ आङो सामलायनानै आरो खावलायनानै आं लाबोगोन आरो दंबावो न'खराव बेफोरखौबो आङो बिसोरखौ बुजायनानै दुखु दाहाखौ फोरमायनानै आङो गुरैयै बिसोरखौ लाबोनो सेस्था लागोन नांगोलावनो भट होनांगोन होननानै आं खावलायगोन आरो खावलायनो हागौनिफ्राय खावलायबोगासिनोखा दा जागायजेननायनिफ्रायनो बिपिएफनि जा दोलोआ जोंना बुजायबोदों आं दिनै सानो जायाखैबाबो बिसोरखौ बुजायबोबाय थादों नाथाय आं आखाइ थिखोथ'वाखैमोन नाथाय आं दिनै थिखोनाय जाबाय खावलायदों एबारावहाय बिपिएफ दोलोखौ बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि सारखौ जोङो भट होनो खावलायदों मानोना बर' हारिया गोबां अलखदाव दङ पार्टिनिल' खोथा नङा बर' हारियानो अलखदाव दङ बिटिसिखौ बासायनांगौनि बाथ्रा दङ बेखौ बाथ्रा बुंनांगौबा बिटिसिखौ बासायनांगौबा जों दिल्लीयाव सासे गोख्रों एमपि जों फाथायहरनांगौ दा बे जोङो एमपिखौहाय जोङो दा रोंसिनै जोङो 12 जन जोङो केन्डिडेट नुदोंब्लाबो 12 जननि बिथोराव खाम्फा सारानो बयनिफ्राय गोरोंसिन बेखौहाय जों फाथायहरनो थाखाय जों दा खावलायदों जाहाथे रायजो राजायाबो जोंखौ हेफाजाब होदों गोबां जोङो लोब एफपि दोलोनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय गोबां जयेन जाबाय थादों जों दा सानो एबारनि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ दोलोनि नांगोल सबियानो देरहागोन आरो दिल्लीयाव थांनानै बे खाम्फा सारा गोबां बर'नि जानाय बाथ्रा बुंगोन बिटिसिबाय थानाय बाथ्रा बुंगोन मानोना बिथाङा सिगाङावहाय बिटिसिखौ मोननो थाखाय सावरायब्ला बे खाम्फा बरगयारि सारानो आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायग्राया बेलसिन जानानै बे बिथाङानोमोन बे अरुण'दय जे फेक फर्म रानदों जों बेखौ गोबां मोनबाय गोबां जायगायाव हारसा जायगायाव बर' जायगायाव जिखुनु जायगायावनो जों मोनबाय गोबां जायगायाव सावबायबो अरुण'दय फर्म राननायनि दा सम नङा सिं बाथ्राया बेनो दा भारतआव सरकार गैया आरो इलेक्सन कड अफ कन्डाक्ट गोलैनानै दङ एमसिसि गोलैनानै दङ बे एमसिसि गोलैनायाव फर्मखौथ' बारहो खुगाजोंबो सोरबा मन्थ्रि दंबा बे मन्थ्रिया आं इलेक्सन बायबानो उमुक स्किम होगोन होननोबो हाया दा बिथांमोना मानो फर्म रानखो
फर्माबो फेक अरिजिनेल फर्मखौथ' रावबो रानखाया रावबो अफिसारा अरिजिनेल फर्मखौ गावनि साख्रिखौ सिफायनो थाखाय बे फर्मखौ हरा जों मिथिखायो दा नंखायनो बिथांमोनाबो अरिजिनेल फर्मखौ बरननो हायाखै नंखायनो दा बिथांमोना रायजो राजाखौ एकदमबारे थगायनो थाखाय गावसिनि दोलोआ जे जों लोरबां जाबाय बिजेपि दोलोआ इउपिपिएल दोलोआ बेखौ हमथानो थाखायसो बिथांमोना बे फर्मखौ रानदों 2 नाम्बार फर्मखौ आरो बेजों माखासे जोंनि आइजोफ्रा एसे दगमग जाहांदोंमोन मोनमारगोन नामा नंमारगौ नामा फर्मा नाथाय जोंबो बुजायफिनबाय फर्मखौ जोङो बुंबाय अरिजिनेला माबादि थायो आसामनि चिफ मिनिस्टारनि फट' थायो मोनसे साइडआव आगोलनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि फट' थायो गेजेराव सरकारनि जे सिम्बल अशोक स्तम्भ बे थायो बेसे 1 नाम्बारनि अरुणोदय स्किम दा राननाया मा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि फट' मोनसे साइडआव आसामनि गिबि मन्त्रिनि डक्टर हिमन्त शर्मानि फट' गेजेराव दङ गोजौआव मोननै रोखोमनि फर्म रानदों मोनसेया गोजौआव पदमफुल बिबार गाहायाव ट्रेक्टर सिम्बल आरो दा रानबाय थानाया गोजौआव ट्रेक्टर सिन आरो गाहायाव पदमफुल बिबार बे माबोरै जानो हायो एकदमबारे ओरैबायदि बिसोरो मिसा माने आइ आफाखौ दा थगायनो इलेक्सननि नामाव नाजाबाय थादों जों आसा खालामो बेवहायबो बिसोर फेल जाबाय आइ आफाया बुजिफिनबाय दा जों जे हाबनानै नुबाय थादों गामि गामि आइ आफाया बुजिफिनबाय दा मोनसेल' बिसोर राहा लानो नागिरगोन दा जोब्बाय केम्पिंआबो साननैल'सै साननैनि गेजेराव जोबसिगोन मोनसेल' बिसोर मा लागोन थगायनो थाखाय गामि गामि हाबनानै न' हाबनानै फैसा 100 200 500 बिथांमोना राननो नाजागोन बिनि बादै बिथांमोना खुनु लामा गैला जेननायाथ' खाथांखासै मुस्लिम आरो बर' भटजोंनो जों बिपिएफ दोलोआ देरहाखायो जों दा बर' भटखौ 70% जों खम मोना मुस्लिम भटखौ जों दा 80 निफ्राय 90% जों मोनगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जाथि गसिनिफ्रायबो जोङो माखासे पार्सेन्ट सोरनिफ्रायबा 10% सोरनिफ्रायबा 15% सोरनिफ्रायबा 20% जों भट मोनगासिनो दङ सैथारा भट दङ मेक्सिमाम कास्टिंआ मा जागोन 12 लाखसो जागोन मेक्सिमाम 12 लाखबा जों देरहानो बेसेबां मोननांगौ 5.5 लाख भट मोन देरहायो जों नाथाय जोंनि भटआ 6 लाखनि गोजौआव दा अंकआ जोंना फैगासिनो दङ जों माबोरै जेनगोन जों जेना देरहानाया एकदम खाथां बेफोर दोला आङो बेखौनो खावलायगोन रायजो आइ आफाखौहाय आङो दा लेक्सारावबो होदों इभिएमजों जोंना मेसिनजों जागोन बेलेग पेपारजों जानाय नङा खारना जाहैबाय इभिएमखौ मानसिया बानायनाय नंखायनो इभिएम मेसिनखौ जेरै गोसो ओरै उल्टां फाल्टां खालामनो हानाय माबाया दङ आरोखि चान्सआ दङ नंखायनो जों खावलायदों जोङो नांगोलनि मानसि नांगोलाव 1 2 3 सेकेन्ड नोङो नारसिननानै दोन बिनि उनाव सिगनेल मोनसे फैगोन बे सिगनेला नांगोलनि सिमलाव फैफिननांगोन जुदि नांगोलनि सिनाव फैफिनाबालानो जुदि ट्रेक्टराव थाङो बेयो मोनसे भेक मोनसे मेसिन बियो बेखौ माबा मोनसे खालामदों सरकारा नंखायनो जोंनि भट होग्रा बेक्ति आइ आफाया सांग्रां जानांगोन नांगोलाव थुयो नांगोलाव जोंनांगोन ट्रेक्टराव जोंनाय लोगो लोगो बे नकल लोगो लोगोनो बेखौ रिटार्निं अफिसारनो बे कमप्लेन नांगोन नङाबा दोलोनिफ्रायबो जोंनिफ्राय सानै जोंना माबा थागोन माबायाव थाग्रा भटआव बे थागोन सानै बे मानसिनो कमप्लेन हो लोगो लोगो बे बिथांमोना कमप्लेन होगोन प्रेसाइडिं अफिसारनो होनब्लानो जोङो बे मेसिनखौहाय जोङो सोलायनानै गोदान मेसिन जों होफिननो हागोन बेखौहाय जाहाथे आइ आफा बयबो जोंनि बर' फिसाया गोसोआव लायो आरो बेखौ जुदि जोङो सांग्रां जानो हायो एकदम देरहाया निर्घात खुनु दिन 2 नाम्बारबो खालामनो हाया बेखौ जोङो सांग्रां जायोब्ला सांग्रां जादो आइ आफाफोर आं बेखौ खावलायनाय थाबाय बिफोर जोलों जानो जेबो गोनो गोथो जानांगौमान बाथ्रा गैयामोन गोनां रायजो राजा नोंथांमोना दैजौ आरो खस्थ'खौ खालामनांगोन मानोना आं थांनाय 17 बोसोर आङो जेनदों बिपिएफनि आं एगेन्स्टआव खामानि मावनानै दंमोन नोंथांमोनाथ' 5 बोसोरल' जेनदों नङा होमबा आं 17 बोसोर जेननानैब्लाबो दिनै आं मानो आंहा मोनसे दिनैहाय 17 बोसोर जेनखांनायनि उनाव सरकार मोनबाय दिनै आंहा बेबायदि सरकाराव थानानै थाखा फैसा खामायना जानायनि मोनसे सम फैदोंमोन मान गोनां रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा आंहा मोनसे सुबिदा मोनबायमोन थांनाय 17 बोसोराव आं जेरैबायदि जेनखाबाय जेननानै आङो सेला जाखाबाय नाथाय दिनै बे जेनग्लिनाय अबस्थाखौ दिनै आङो मोनसे मोजां थासारियाव लांनोसै आं इउपिपिएलआव थानानै थाखा फैसा अहरह खामायना जानोसै बेबायदि सुबिदाखौ आं मोनदोंमोन नाथाय दिनै जों थादोंब्लाबो इउपिपिएलआव बेबायदि जेबो सुबिदा गैया जेबो खाबु मोननो हायाखिसै जायनि जाहोनाव दिनै आं सरकारखौनो गारनानै दिनै सरकार गैयै पार्टियाव थाफैदों सरकार गैयै पार्टियाव थाना हाग्रामा महिलाजों खामानि मावनो होननानै जों दिनै लाइमोन हिसाबै जों बाहागो लाफैदों खारन बै गोमानाय जिखिनि पावारफोर बेखौ लाबोफिननो थाखाय दा जुदि जों बै लांखानाय मोनखानाय जिखिनि जोंनि कमथाफोरखौ जों जुदि लाबोनानै बिटिसिआव जुदि जोङो लाबोफिननो हायोब्ला 2025 आव जोङो जेरैखि जाया
बिटिसि आव काउन्सिलाव जोङो बिपिएफ हिसाबै जोङो देरहाहोनो थाखाय जों दिनै बिपिएफ आव जयेन जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एमपि देरहानायाथ' 100% खाथां जाखाबाय बर' भटार्सआ गासै 5 लाख सामथिं 5 लाखनि एसे बारायाव दङ जायनि जाहोनाव 3 लाख भटारा बर' भटआ 3 लाखआ अलरेडि बिपिएफ नाव गोलैनानै दं दिनैनि थारिखआव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बाखियाथ' नोङो बाथो बर' हिसाबैनो बर' भटारानो 3 लाख गोलैनानै दङ ओमफ्राय उइनो जाथि जनगोष्ठीफोरनिफ्राय जोङो बेसेबां 2 लाखसोखौ जों मोनगोन नङा होमबा सार 2 लाखसोखौ जों मोनगोन होनबा गासै 5 लाख जाखाबाय नङा होमबा 5 लाखआव दिनैनि थारिखआव जोङो देरहानो थांगासिनो दङ आरो बे देरहानाया जोंनि थाखाय 100% खाथां जानानै दङ दिनैनि थारिखआव 100% बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया दिनै जुदि इउपिपिएलआ मोजां मोनबा इउपिपिएलनि मिशन आरो भिजनफ्रा दिनै जुदि मोजां मोनब्ला जोङो बिपिएफआव समर्थन जानांगौनि जोंहा मा गोनांथि दंमोन नङा होमबा मा गोनांथि दंमोन दा ओंखायनो दिनै बुजिनो नांगोन इउपिपिएलआ जिखिनि प्रतिश्रुति होदों बेखौ मोनसेबो मावफुङाखै जायनि जाहोनाव गोबां गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दुखु मोननानै बिपिएफआव जयेन जाफैदों बिपिएफआव जयेन जानानै बिपिएफखौ हागौ सान हर बानाय गैया मेंनाय गैया खस्थ' खालामनानै देरहानांगौनि खाथिराव बिटिसिखौ बासायनांगौनि खाथिराव जातिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै गोबां गोरों लाइमोनफ्रा बिपिएफआव जयेन जाफैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंबो जयेन जादों जोंल' नङा जोंनिख्रुइ साबसिन हामसिन गोरों बिएससि फरायनाय एमएससि फरायनाय एमटेक फरायनाय एमकम फरायनायफ्रा दिनै बिपिएफआव जयेन जानानै दिनै बिटिसि गाबथानांगौनि सार्थकआव बिटिसिखौ मोनफिननांगौनि थाखाय बिटिसि रैखा खालामनांगौनि थाखाय दिनै बिपिएफआव जयेन जानानै खामानि मावगासिनो दङ मानगोनां रायजो राजा दाजाबो आं दिनैनि थारिखआव 22 बोसोर जेननो फैगासिनो दङ 22 बोसोर आं सहायनो फैदों नोंथांमोनाथ' 5 बोसोरखौ मानो सहायनो हाया नङा होमबा हानांगोन आं 22 बोसोर जुदि सहायनो हायोबा नोंथांमोनहा मानो सहायनो हाया नोंथांमोनहा सहायनो हानांगोन खारन नोङो जातिनि रैखाथिनि थाखाय साननांगौ जोंहा मोनसे सम फैदों जातिखौ रैखा खालामनो थाखाय जातिखौ अननो थाखाय जाति बासायनांगौनि खाथिराव नोंथांमोनाबो धैर्य आरो दैज्यखौ नोंथांमोना खालामनो नांगोन आरो स्पेसियेलि आंनि खोथाखौल' आं नोंथांमोननो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयाखै जोंहा सार दङ दा बिथाङा गुवारै बुंगोन आं बुजिबायना जायनि रायजो राजानि समान सानग्रा नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल दला मालाबाबो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंग्रा नङा जोंनि निदान खैफोदखौ बुजिग्रा नङा दिनैनि आं हारसिं पार्सनेलि आं साननानै मोनदों आंनि खैफोदनि समाव आं बुजिबाय जे बिथांमोना मालाबाबो बेबायदि सोरनिबा निदान खैफोदखौ सानग्रा बुजिग्रा बिथांमोना नङा आरो बिथांमोना सोरनिबा निदान खैफोद साननो थाखाय बिथांमोना सम गैया दिनैनि थारिखआव मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा ओंखायनो बिथांमोननि साननाय हनाया मालाबाबो जों रायजो राजानि थाखाय इकुवेल नङा समान नङा बिथांमोननि नोजोरा मालाबाबो समान नङा मिथिबायना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा आङो बे समाव गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै मानोना समनिबो आंखाल आरो जोंहा आलासि बिथां दङ दा सारानो बांसिनै बुंगोन आरो गुवारै बुंगोन दा आङो बेखिनि बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय सिबिनाय खालामनायखौ फिन बावहरफिननानै आंनि बेखिनि बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों 2003 नि 10 फेब्रुवारियाव जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन बै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोजां 40टा डिपार्टमेन्टखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बिटिसिआव बिटिसि उन्नतिनि थाखाय बिटिसि जौगानांगौनि थाखाय बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय 40टा डिपार्टमेन्टखौ मोनदोंमोन जायनि जाहोनाव दिनै मोनखानाय 40टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोना मा खालामदों इउपिपिएल दला दिनैनि तारिखआव मा खालामदों 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो फानहरफिनबाय दुखुनांथाव नङा होमबा बे थासारिया दुखुनांथाव लाबोग्राया हाग्रामा महिलारिया लाबोबाय फाननानै जाबाय प्रमद बर'आ नङा होमबा जायनि जाहोनाव दिनैहाय बिटिसिआव आंखालनि थासारिया नुजाबाय दा नोङो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि थिसननायनि जि बाथ्रा दङ दा नोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि होनांगौमोन दिनैहाय जायनि जाहोनाव इउपिपिएल सरकारा होनो हायाखै मानो जे हाग्रामा महिलारि सारा लाबोनाय जे सिएसबि मोनसे बर्ड दंमोन सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड होनो बेखौ नैबेनि गेजेरजोंसो बे बर्डनि गेजेरजोंसो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ नैबे बर्डनि गेजेरजोंसो सोनो हायोमोन जायनि जाहोनाव बेखौबो आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय दानिया जोंनि इउपिपिएल सरकारनि समाव दिनै जोंनि गोबां लाइमोन फरायसा फरायसुलिफोरा दानिया जोङो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ माजों मोनगोन दानिया जेराव नोङो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौनो नोङो दाननानै लाखाबाय फाननानै लाखाबाय दानिया